आच्छा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरा गिबि गिबियावनो गोसो गैयाबाबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फुरा स्राय बरायहरनाय जाहैबाय अखा बोथोरखौ लानानै सान्दुं गोसा दुंनायजों जाबजों आरोना रायजोफोरा ओमफ्रायहाय माने दिनैनि भिडिअआ मारै जागोन आंबो मिथिया नोंथांमोना नायला आरोना ओमफ्राय दा जोंखौहाय बेयाव टाउनाव सासे जोंनिनो देरसिन ब्रादार निफु जायनाखि सिंगार होननानै नोंथांमोना बयबो मिथिखायो दा बिस्रा बे माबायावहाय दं मस्क'टारनियाव क'क्राझारावनो दखान गोदान खुलिदों ना मा होनो बेयावनो एसे लेंहरदों आरोना स' नायलांबानो जाबाय आं नोंथांमोन देखायलांगोन आरोना जों दा माने बिमाजों आंजों थांगोन आरोना बिमाखौबो लांफागोन बेवाइखौबो लांफानो नागिरदों मा बिमा सेसा जायै जायै सेसा खोमासो ओंखारबाय माथो आंनि हिनजावनालाय नङा होमबा रायजोफोर माबा नागिरदोंमोन आं इदिले फाग्लि ओंखारथ' मा सौदलाबायखो सेसा जायै जायै आंनि हिनजावना सेसा खोमासो ओंखारबाय नङा होमबा जोंना आइया बेदर फोरानगासिनो दं आरोना रायजोफोर हनै ओमफ्राय ओंख्रियाथ' दिनै बेदरजों नोंथांमोना मिथिखायो नाथुर जुमाय मैया खेलेंआव सारना लायनाय आरोना आं रायजोफोर ओमफ्रायहाय ओरैजाय दङ मैसो बेव आरो दंबावो आजां गाजांनो आरो जोगोनार बेफोरथ' आंनि ओंख्रि नंखाया सेसा जायै जायै सेसानि खोमासो ओंखारबाय माथो बिमा लोक्षि आंनि जिरख'नाय दावदै गोमो आंनि थफ्ला आंनि हाथफ्ला बेफोरथ' जोंनि अनलायनायनि मोनफा मोनफा बाहागो बिमा ओमफ्राय दा जोंहा बिमाया नाथुरजों नोंथांमोनखौ बरायदों आरोना ना मा होनदों बिमा बियो खेलेंनि नाथुरब्रा फाग्लि सेसा जायै जायै सेसा खोमा ओंखारलांबायथ' बे दा ओमफ्राय दा जोंनावहाय आलासिफोर दंफैयो आरोना नैबे खाया नांनाय गथ'फोर दंफैयो गोदोनि माइरं जावग्रा गथ'आ दा बिसोरो जोंनाव बेदर जानो होननानै फैदों आरोना बिब'जों बिनानावजों खाया नांनाय गथ'फ्रा नैबेलाय नै माइरं जावग्राया मुला गुन्द्रुआ आरोना रायजोफोर वेलकाम बेक टु दा खोमाखि ब्लग जास्लायदावलानो जों दायो बुरिजों आंजों ओंखारबोबाय आरोना रायजोफोर माने जों दा दावखोगासिनो दं जाहैबाय ओमफ्राय गारि सालायदों बिमा इसिनाव दे फाग्लि सिउ लाजिलायबायनो गाहा ओमफ्राय जों थांगासिनो दं आरोना नायलांदो ओमफ्राय मारै जायो दा हजों सहैनानै मा ड्रेस फानलाबायो एसे नायलाबायो हिनजावफोरनिल' ड्रेस फानो जाहैदों आंथ' बारा मोजां मिथिया जिखुनु नागिरदों आरोना जोंहाबो मोजां जायोबा बिमानो लानानै फैखानोसै नङा नालाय फाग्ला दिनै गोमोस्लिउफोरबा जाथिसि जालायथारदों साइजफ्रा नायदो हास' बखिनाय साइजफ्रा जोंना वेनार नामा नैबे बोराय बुरै सानैजों खेबसेनो फ्राद हो नङासो साजाया आखाइ खबग्राखौ नायदो मेहेरबान नुसैलायो मोजां हो ब्राह्मणनि साइज सुनाय खुगाया जाखांबाय आरोना रायजोफोर बिमा जांख्रिना गस्लायाव खोख्लैबाय ओमफ्राय बेफोरनो जाबाय मोदाय फुदुंग्रा दसेनो मेसेबो दसेनो खुलियो आरोना रायजोफोर मोनसेबो बुजिखायाखै बुजिनायाथ' मेगना दसेनो मेसेबो दसेनो अन जायो मिथियो नै जोंना होफैबाय उफायबा नांदों नों उफायबा एंगलाव होदोंमोन ना खाथिनिखामोन नालाय आगैया ओंखायनो लेंहरनाय लोगो लोगो फैथारबाय नै दानिया आंबो सिनायखागौ ओंखायनो बर'नि आर'नाइजों फरायनो जाबाय ओमफ्राय बे आगैनिनो हिनजावबो फैखादों बेखौबो आङो आखाइ खबदों आखाइ खबदों
Mimo, ओमफ्रायहाय माने दा आङो आब'नि दखान गोदानावहाय दंफैयो आरोना रायजोफोर बा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बे पक्स दंखायो बा बिदि फेमिलिल' आंना पक्स दंखायो आरोना बेबायदि आरो ओमफ्राय दा माने जोंना आब'आहाय माने दखानाथ' माने बाव लाबोनायसोना सिगाङाव दंखायो थांफेराखै आं ओमफ्राय बाहाय फार्स्ट टाइम फैफेरबाय आरोना आङो लेंहरनायखाय खारबोथारबाय आङो खाथिखा नालाय लान्चनि बेफोर मोजाङै खोमा साननानै दोनखानाय आङो दा जेरै फैदों लाबो जाफैबाय आरोना आङो ओमफ्रायहाय दा आब'नि दखानावथ' गोबां बायदिसिना आइजो माहारिफोरनि गानग्रा जोमग्रा फानो जाहैबाय आं दा लास्टआव देखायगोन आरोना ओमफ्राय आं दा माने फंनैसो रायलायगोन अननानै जा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा जा आब' बिथराय ब्रह्मआ 16 अफिसियेल इउटुब चेनेलखौहाय साबसक्राइब खालामनानै थाबैनो 50 किल खालामना हरबानो जाबाय आरोना जेरैखि एन्टारटेनमेन्टनिफ्राय फैनांगौ आरो कमेन्ट फैनांगौ माने उमुखनिफ्राय थांदों होननाय नङाबा आब'निफ्राय गाज्रि मोनजागोन ना एन्टारटेनमेन्ट फेमिलिखौ आं मिथिखागौ आरोना रायजोफोर माने एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा रावबो गोसो गाज्रि गैया होननानै गोसो मोजां जोबखा होननानै मिथिखागौ आरोना थाबैनो 50 किल खालामना हरबाय आरोना आब'नि चेनेलखौहाय जाहाथे आब'आ नोंथांमोननिसिम सिंनिफ्राय मोजां नोंसिनिसिम नटिफिकेसन हरनो हायो आरोना खम सुद्धा नोंसोर नायनो हायो बेबायदि आरो ओंखायनो थाबैनो खालामना हरदो ओमफ्रायहाय जायनाखि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर दं बे दखानखौथ' नोंथांमोनहा मिथिखाबाय क'क्राझारनिफ्राय होनबा मिथिखायो दमस्क' टार्निं गोजौआव आरोना बिल्डिंआव एक थाला ओमफ्राय गोजौआवनो आरोना बेखौ होनबा मिथिखागोन आरोना आंनियावबो नायगासिनोखा नै आंनियावबो एन्टारटेनमेन्ट फेमिलिखौ नायगासिनो आरोना माने बे लेडिस पिज्जाखौथ' बयबो नुखाबाय जानांगौ बिनि गोजौनियावनो आरोना माने आब'नि दखानाहाय स' ओमफ्राय आं एसे देखायनो आखायाव लादो आरोना बिनि मबाइलजों देखायगोन आङो माने मा मुवा बेसादफोर मोनो देखायनो आखायाव लागोन आरोना नोंथांमोनहाबो नायनो हागोन एन्टारटेनमेन्ट फेमिलिखौ दा बेनो आरोना माने मुवा बेसादफ्रा बायफैबानो जाबाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा माने डिसकाउन्टथ' दंखायोना डिसकाउन्ट दंखायो दा डिसकाउन्ट मोनगोन एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर डिसकाउन्ट मोनगोन आरोना ओमफ्राय बायफैबानो जाबाय आरोना ओमफ्राय डेटफ्राबो बरिया आं माने बिमानो लांनो नागिरदों बिमानो बायदो बिमानोहाय ओमफ्राय दा आं दस्रा देखायनो सेस्था खालामगोन आरोना दा नैखौ गाननो मोनायाव उन्दुग्रा माने सरलपारा दुगैनायाव गानजायो आरोना रायजो बिदिया ब्लाउसबो मोनगोन हाफपेन्टबो मोनगोन ओमफ्राय नै बेलायाव दंबावो ओरैजाय गस्ला सानना मा होनो बिदिखौ आंबो बारा मिथियो सानना ओमफ्रायहाय ओरैजायबो सनि पुरा गानखावजों मा खालामनो नांगौ फैनानै बायबाय आरोना रायजोआव पुरा डिसकाउन्ट जासिखानायजों डिसकाउन्ट नालाय डिसकाउन्ट आयौ नै बिमा गाननो बायो डायमन्डनि बायना होआबा सनानि होननानै मोजां बाजाराव गिदिंनानै फैगौमोन मिथियाबा नेकलेस ना मा होनो बिदिखौहाय ना नैखौ गानो बिदि गोदोनाय सोर सारा गोनां फुहरखोब्रा बेलाय आइ हरदों ना मा होनो आयै उन्दु नायदो नै माबा नेकलेस गोदोनायाव गान थुग्लाग्रा दंना आरो ओमफ्राय नैबे जाहैबाय बे माबामोन मोसाग्राया मा नाम होनोमोनलाय बेखौ सानि लियनमोन गानना मोसाग्रा माने नेकलेससो आरोना ओमफ्राय ओरैजायलाय नैबे जाहैबाय बांगालफोर गानग्रा आरोना बायफै रायजोफोर ओमफ्राय नैबे हिन्जावसो लांखासै नै जिन्सबो दं बायदिसिना दं आरोना आं नामखौ मिथिया जिन्सबो दं ओमफ्राय पुरा माने डिसकाउन्टआव मोनो हाब नैबेलाय मा मडेल जाखो
खावस्रि मडेल ना मा होनांगौ जाखो बायदि बेखौ ओरैबायदि देखायबै नैबे मा मडेल खावस्रि फैयाबा एसे मा मडेलनो खावस्रि मडेल ओमफ्राय आब' नैबे मा मडेल फैलाय खाथियाव नैबेखौ नैबे खावस्रि मडेल ना मा होनांगौ दानि ट्रेन्डिं माने बे बांद्राय गरम जाबा बाजा गोलोम बोथोरनि औ एसे बोथोरा बिराद गरम जाबाय नालाय मानसिफ्रा बाराद्राय गरमबा गुदुं खोनाब्ला बाजानो हाबाय आरोना रायजोफोरा माने बाजा जानो हागोन आरोना बे मामाफोर देखायनाया ब्रेन्ड आरोना मानसिफोर भाराबो लाङोना सोरबाफोर शुटिंफ्राव ओमफ्राय जोंबो बिदिनो फट'शुटबो खालामोना मानसिफ्रा सानसे बा साननैफोरनि थाखाय माबानो हायो आरो बिदिबो लांनो हायो बिदिसो माने बे बुस्थुफ्राबो आच्छा माने माबानि आरो भारा माने दंबावोमोन आरो दा देखायजोबनो हायासै बे जाबाय लेहेंगा ओमफ्राय गाउनफोरबो दंबावोमोन नुखाबाय नै जाहाथे फेमिलिफोरनो ओरैखौ मबाइला बाजेट स्रि माने बेखौ बाराबो लांनो हायो जाहैबाय माने फट' शुटनि थाखाय बा सोरबा उन्दैफोर सुटिंआव लालाबायोना दा बै दंबस्क'नि गोजौआव ओंखार दखाना आब'जों रायलायना लांफैया ना रायजोफोर गासिबो मोनलाजोबगोन आरोना ओमफ्राय नैबे एरियानि ना आर'नाइ गस्लाबो दं आर'नाइ गस्लाबो दंमोन बियो दा बे विन्टारनि दां बांसिन ने आर'नाइ गस्लाबो दंना मोनगोन आर'नाइ गस्ला मोनगोन आर'नाइ गस्ला मोनगोन दख'नाबो मोनगोन ना दख'नाबो मोनो बेफोरो रेन्टआव जोब बाराजों माने आखाइजों हमबानाय आरोना बे आं गाननायाबो जों हमबानाय थिगैनो मोनजोबो माने गस्ला साराथ' गस्ला सारा नोंथांमोना देखायखांखाबाय ओमफ्राय नैबेफोरबो बुंनो थाङोबा जेबो बुंथ'ना गासिबो दंजोबो आरोना रायजोआव नैबेखौ गाननानै गिदिंलाबाय थानो हायो गरमबो जादों आरोना बिमानो गानहोनाय एबा फेमिलिफोर आरोना गासिबो माने दंजोबखायो नोंथांमोना फैनानै बासिबाय दखाना दंबस्क'नि गोजौआव ओंखारना रायजोफोर माने डिसकाउन्टआव मोनगोन आरोना आरो बांद्राय डिसकाउन्ट जाया बायदि जोंनि नाम लाजोब बायफैदो आरोना बबेनिफ्राय फैदों होननानै मिलायहैखाजोब्बाय जानांगौ आरोना माने आङो दा डिस्ट्रिक्टनो होननानै माने खुलिनो आखायाव लाबाय आरोना मोजां मोनदों लाइखानाव गाव खिनानै माने नैबे खोमा खियो ओरै ओरैनो लकेसनखौ आं खिन्थाखानाय नङा सयथि आं सयथि जा लांथ'ला नङा मालाबा लांफैसै आरोना रायजोफोर ओमफ्राय नोंथांमोना लकेसनखौ मिथिखायो लकेसना लेजिस बिजान खाथियाव आरोना दंबस्क'नि टार्निंनि गोजौआवहाय बे गायावथ' खानाय सिंग्राबो दं आरोना रायजोफोर बेनो फुरा लांफैयो आरोना गोजौआवहाय दखानाहाय